साफा खालामनानै लाजोब्बाय आरोना लाइन दंथ' आं बावगारगोन रायगोन औ हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दा मर्निं टाइम स' आङो दिनै मर्निंनिफ्रायनो भिडिअखौ स्टार्ट खालामबाय स' नायलांबाय थादो होमबा लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनो दाबाव दै आं मा खालामलाङा नङाबा मिथिनाय नङाना स' फैबाय थादो होमबा लोगोफोर आंजों लोगोसे आङो मैया दाखालिनि भिडिअ देखायखादोंमोन ना थालिर दाउखा लाबोदों न'निफ्राय बेखौ एवनि आरोना हानानै लानि र' स' लोगोफोर नै थालिर दाउखाया आङो फाजा जानो मोजां मोनथारो आरोना थालिर दाउखाखौ मोनोबा फाजा एवगोन आं गोरा बाबि फुजा जानो लुगैखादों मबाइल ओमफ्राय गानाला माबा नांजोब्बाय माबा नांनो माने जेबो नाङाखैमोन बे लंपेन्टआ मानोबा हारसिं बिदि जालाखोथाय सुनानै खननानै दोनदोंमोन आरोना ओमफ्राय हारसिंनो माबा दागो नांनानै थाजोब्बाय गांसे लंपेन्ट दं आंना मा लाबोनायमोन बियो मा बायनानै होनायसोमोन ओमफ्राय गोदाननिफ्रायनो आङो खेननै नाम संबाल' गानदों आरोना बे लंपेन्टखौ अबे फैना गानाबा माथो गानोना गानबाय थायो नै दासान्दि दालाय गोजां बोथोर मोन नैबेबासो गोजां गोलोम बोथोर सफैबाय नैबे हारसिं जाजायाना माया नैबे थालिर दाउखासो फाजा एवनानैसो मा होनदों औ नोंसो लाबोनायमोन ना गुवाहाटीनिफ्राय बाबि जेलेवासो जाजायो ना ओमफ्राय गस्लाखौ नानि लांबाय नानि गानलांबाय गस्लाखौ बाबिसो नानि हा दिदि नोंनि दिदि नोंनि दिदि आं दिदि नङा दिदि गरगरसो संफिन हा गरगर नङा मिजि साजा फाजा एवजानो एफा गोराथार गोरासो गुरैसो नैबेखौबो संजोबसै बेखौ मामि सथाया बुरजा हरदोंमोन नोङो ओमफ्राय जि रायलाय बियो रायलायनो रोंखायो मा रायलायनो रोंलायखो माथो मानसिफोरजोंलाय रायलाया ओमफ्रायलाय मानसिफोर रायलायबा माथो सिरि गमसि थायो नोंलाय रायलायनो रोङाखा मानो रायलाया होनदां मानसिफोर रायलायबा माथो रायलाया नोंलाय सिरि लाजिसो गारो मानसिफोर रायलायबा रायलाया आरोना बियो जि लाजिगोन सिरि थायो ओमफ्राय न'आवबा हले सानसे नों रायलायनो बाबाबो रायलायबाय थायो खर' सालायो एखमबा बेगा मोनसेया बे सेना माबाबाय सेन मानि जिबाय बै मोनसेया दस्राखौलाय माथो दोननाया बावाखै बियो आङो खेवनानै बावदों खोमा मारिनो ओंखाम संबाय आङो मैयानि आलु ना ओंख्रि दङ आंहा आं मामिनो हा आं मामिनो संनि मामिया दानसैसो ना फैगासिनो दङ बिमाखौनो सोंगासिनो ओमफ्राय बिमाया दासो फैगासिनो सफैयाखैना मामिया दाबो गोजानावसो ना जों न'आ गोजाननिफ्रायसो फैगौ ना मामिया गोजाननिफ्रायसो सफैगोन जों न'आव नों नायनो थाङो नामा मामिखौलाय स्टेसनसिम औ माथो मोनाबोनानो बाबा लायथोंसै जों थांला नों गारांखौ थिङाव दहाय थिंहराखै मोनायाव उन्दुनो ओंखारा नानिया अबेयाव उन्दुनांगौ बाबि हाखु दाखु मेंरुरु फैनानै संफैनाय माफैनाय मोनायाव उन्दुनो ओंखारा मेगन मोदैनो मोदैल' गजोबो गजोबा आं मोदै गलाबायनांगौ दा मेगन मोदैसो होननानै बुंदों आङो जाम्बि बुजियाखै आंखौ नोंखौ होनाखै आं गेलेदो थांदो बैयाव रायलायो आबैसो खाना लागोनसै आं लोगोफोराव दा लोगो मोनफिनगोन ओंखामाबो जासिगोन आंना नै गया गय हानदों नै जोंहा जा मोजां थालथार बेरे जा मोजां फैदों नै गावनि खर'आवनो मोजांखौनो सिनायबावानो इलाय खेला मोनबाय थायो बे गथ'आ गय हानदों थां जल्दि थां इसिबां जाबाय बे गोलैनायखौ दा खननोसै आरोना दान्दाजोंनो खस्थ' हानबाय मानसिखौनो मोना गय बिफाङाव गाखोनो सिनायानो नै गोजौनिखौ मोजाङै
गय फिथाइफोरखौनो सियार लानानैसो गाखोनांगौ नैयाव बेदा गोलैनाय दंथ' आं बावगारदों दहाय गोलैनाय औ नैबे दा बेदाया नै बरियाखामोन ना फिथाइया नै जा बरियाखा नै फांनै बिफांजोंनो दंबावोसो ना बैयाव एसे फांसे नै रिक्सुआ था गुसु ना मा होनोथाय सिदा मोजां जायो आरोना आंबो जा मोजां जायो था गुसु ना मा होनो बिदिखौ हा गुसु होनो आं जानोनो सुखुवासैबो ओमफ्राय बे नानिया मैया जानो होननानै बिबाय थादोंना ओमफ्राय बायनानै लाबोदों फवा 10 थाखानि नालाय सबखौनो जाजोबो आरोना रिक्सा नै बेयो जोंनो जानो दोना जागौमोन लोंनो जाग्रा गोथाव मोनो गोथावसो जानो गोथावनो हनै जाग्राफ्राबो गोथाव मोनो आं आरो गोथाव मोना एसेबो न' आं खामानि मावसै थांदो जासुला जानाया सबखौनो जाजोबो बेयावबो दंबावो नोंसोरनो नै था गुसु ना मा होनोथाय बेखौहाय गोथाव मोनो आं जाया ओमफ्राय हासबेन्डआबो एखमबा जायो एखमबा जाया आरोना जायाखै दिनै मोजां मोनो जायानो दादायाबो मिथिया मा फिथाइथाय सल'खौबो आं खामानि मावनानै लाग्रोसै खामानियानो जोबनो रोङा आंना साफा खालामनानै लाजोब्बाय आरोना लाइनानो गैलाहाय नै जोंना फ्रिजआ फुराना जाथारबायहाय गोबाव जाथारबाय स' होनबाबो सोलिसाबो आरोना मैगं थाइगं दै गुसु दोननानै लोंनो थाखाय फुरानाबाबो माखौ दा लोंखा नोङो दै गुसु लोंबा गगा मोनो इस आंनि खर'आव मा बाखै एम्फौ दै गुसु लोंजेननोसै र' गाबोनफोरनिफ्राय दाबो खेनसेबो फ्रिजआव दोननाय दै गुसु लोङाखै आरोना गोलोम बोथोर हाबजेननायनिफ्राय स' रेडि ओमफ्राय नैबेखौ दै जमा थाग्राखौ सोनांगौ बे गोजौआवहाय सोनोसां र' बेखौ थिखोनानैसो सोनांगोन आखाइ थोंसेजों जाया सोना लाबाय नै बेखौबो माने इयावहाय आइस मा होनो दैया जमा जायो आरोना दै गनाया ओमफ्राय नै दैखौ आं हेन्देलावसो दोनसै आंनो मानोना बारा गुसु नाङा नर्मेलखौनो नांगौ नालाय औ स' बांद्राय दोना मोननै मोनथामल' दोनगोन आं दैखौहाय स' लाइन गैया ओमफ्राय फ्रिज अन खालामनायाबो बिराद गोबाव जाबाय आरोना स' खालामनायनोसै र' दाहाय लाइन फैबा साफा खालामखांबाय आं दासो मोनानानै मोनाबाबो साफा खालामबाय दिनै उफाय गैया गेसखौबो आरामसे सुना दोनबाय आं बेखौ जा फुख'बाय बे आं खारायो हख'दोंमोन आङो जोंहानि ओंखाम संग्रानि हालोदा बिदि आरोना ओमफ्राय आं मोनाबाबो बैग्रि जादों स' लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय एन्ड लाभ इउ अल टेक केयार